गियाल' मेल खुंनायनि सिगां नैबे ज' आर'ज खन्नाय जादों। भारतनि गाहाय मन्त्रि प्रधानमन्त्रि सिगांनि मन्त्रि बेफोरनि आरो रेल स्टेशन जंसन सोरनिबा मुंफोरखौ बुंनो रोंग्रा थायो। नाथाय मानो हाया जानो बिमाफोरा लोब्बा थायोबा बिमाफोरा फिसाजों उन्दैनिफ्रायनो बेफोर आयदाखौ फोरोंबोबाय थायोबा दिनैल' नङा गाबोनबो नोङो जेनेबा जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रिफोरनि मुंखौ अरायसम खन्थाइ बायदि आवरायनानै होबाय थायोब्ला अरायसम सानफ्रोमबो थिग टाइमाव फुंनि समावबा फुंनि मोनाबिलिनि समावबा मोनाबिलिनि समाव बे गथ'आ निस्सय 3 बोसोरबाबो 2 बोसोरबाबो 1 बोसोरबाबो फंसे फंनै जायाबाबो बियो बुङो। नाथाय बेखौनो माला गुबुन मानसिफोरा मा खालामगोन टिभि चेनेलफोराव लांनानै बुंहोगोन। जोंनि बिमायाबो बे रखम जानो रोंनांसिगौ। जोंनि बिमायाबो जोंफोरबो बाथौ धोरोमनि एबा बर' समाजनि बिमाफोराबो बेफोर रखम माबाखौ सोलोंथाइखौ लानानै हिक्षा होनांगौ। दिनैथ' जोंहानियाव गोबां मानसिफोरा डिग्रिआवला दङ। सोरबाथ' जोंहा फोरोंगिरि मानसिफोर दङ। बिथांमोनाबो बेफोर आखुखौ लानांगौ। नाथाय जोंनिया मा जायो संनाय खुरनायजोंनो नांथाबो। संनायजों लोगोसे गथ'फोरखौ नोङो लाफानांगौ। अदाब खाथियावनो लाफानांगौ। आजिखालिथ' अदाब गैला माबासो दोङो नालाय गेससो दोङो नालाय इसिं न'नि मोनसे थालायाव बिसोरखौ डाइनिं रुमफोराव जिरायहोनानै बुंलांफाबाय थानो होयोब्लानो बिसोरो बुंलांनो हायो आरो बेफोरखौ रोंलाङो। दा बेफोरबायदि मोनसे टेकनिक जोंनि बिमाफोरनि मोनसे माबा मालायफोरनिखौबो नुदोंब्ला जोंबो सोलोंनानै थानांगोन। जोंबो लानांगोन बिसोरनि गियानखौ। होमबासो जोङो सोद्रोम न'खरखौ दानो हागोन। दा बियो बुंनानै हाजोब्बाय रोंजोब्बाय। रोंखांनायनि उनाव गथ'खौ नोङो मोजां टिभि चेनेलफोराव होहोनानै बे गथ'आ गावहानो बुंनानै आग्रह जागोन। गावगायाबो गोसोखौ गुदुं मोनगोन। सोलोंनो थाखाय बियो मोन्थाय मोनगोन आरो सारा मानसिफोरजों अननायखौ मोनगोन। होमबा बे अननाय मोननाय लोगो लोगोनो बे गथ'आ गावदि सासे मा मानसि बेखौ मिथिगोन। दा बिब्दि जानो जोंनि आइजोफोरा गासैबो सोद्रोम न'खर दानो सोलोङो। आं बेखिनिखौ बुंबाय। दा दोङो जोंहा जोंनि बर' आइजोफोरनि जोङो बाथौ धोरोमनि जों सुबुंसा बाथौ धोरोमनि जों सिबिसुलि होननानै बुङो। नाथाय दिनै जोङो बाथौ धोरोमनि सिबिसुलिब्ला जोंहा गोबां मानसिया बाथौनि मेथाइखौ रोङा। गोबां मानसिया बाथौ रोजाबनो रोङा। नाथाय उदालगुरियाव माहाय रोंसाबजोबो दै। गुबुन जिल्लाफोराव जोंहा गैया। आं सेन्ट्रेलनि लेङाइ आफादगिरि हिसाबै एसे एनै गुबुन जायगायाव थाबायो। नाथाय गुबुन जायगाफोराव बिसोरनिया मा आर'जआ हानजा आर'ज थायो। गामिनिफोरा आर'ज रोजाबा हाबायानो जा मायानो जा। दा जोंनियाव गोग्गाथाव जोंनि उदालगुरि जिल्लाया गोग्गाथाव। आर'ज रोजाबनायाबा न'खर गामिनि गथ' गथायफोराबो रोङो लाइमोनफोराबो रोङो बिमाफोराबो रोङो। दा बेवहाय आङो मोजां मोनो। आरो फारसेथिं जोंहा इसोरखौ सिबिनो थांनायाव जोङो बैफोरखौ मोजां सुस्रानानै
मोनसे खामनि गोदान खाम ओंखामखौ होनानै बावो बेयाव बावनानै बेनो बेदर संदोंब्ला बेदर अनलाजों संदोंबा अनलाजों बै माबायाव होनानै गय जरा फाथै जरा होनानै बेखौ लाइ लाथराव मोनसे दाला गोदानफोराव सुनानै दाला गोदानफोराव सुनानै बेखौ मोजां फज'नानै बेखौ बावथाय होयो साइकेल दङबा साइकेल गारि दङबा गारि बेनि सिगांथिं नोङो मोजां होनानै दङ जोंहा नै गोथार मैखुनाव रोखा रोखा दङ नोंथांमोना दिनै बेयावहाय फैदोंब्लाबो गोथार मैखुननि बे बिजाबफोरनि ओंथिफोरखौ मोजांखौनो फराया सोरहाबाथ' जोंहा गोथार मैखुनानो गैया दोङो ना दोङो सोरनिबा न'खरा गोथार मैखुनानो गांसेबो गैया होमबा नाय जोङो मालायनि धोरोमखौ मानो लानो मालायनि धोरोमखौ मानो फुजिनो जोंनियावनो गोथार दङ दा नोंथांमोना नाय ख्रिस्टान धोरोमफोरखौ नाय आरो बिथिं मुस्लिम धोरोमफोरखौ नाय गुबुननि धोरोमखौ लायो नामा बिसोरो गुबुननि मन्दिराव थाङो नामा बिसोरो थाङोब्लाबो बिसोरो नेचारेल नायनोसो थाङो बिसोर मन्दिराव हाबा ख्रिस्टानफोराबो सरासनस्रा जेनेबा भारतबर्षआ हिन्दुनि मोनसे जायगा होननानै बिसोरो सम सम ओरैनो दुर्गा मन्दिरफोरनि माब्लाबो फिथाफोरखौ जाफायगोन आरो दखाननि होनायफोरखौ दा जोंनियाबो बिदि खालामनांगौ बा जोंनियाथ' मन्दिरफोर सावनायावबो थांफागोन दुर्गाखौ बरायनायावबो फैफागोन मोसाफागोन दुर्गानि बे माबाखौ लानानै गिदिंफागोन अथ'स' मानसिया बाथौ फुजियो अथ'स' मानसिया बाथौ फुजियो आरो दा बलबमावबो थांफायो दा बेफोर लाजिंसिं सैथो धोरोमजों लोगोबा होमबा बिसोरलाय मा जोंनि समाजखौ जोंनि बाथौ धोरोमखौ नेग्लेक्ट खालामनायसो बिसोरो लासिं सिं खालामनाय जे धोरोमादि जोंहा बाथौ बेखौ गावानो मिथिया जे मालायनि लाख जमक खिथिनायाव थांफानाय लासिं सिं बाथ्रा हिनजावफोर एबा जोंनि बिमा माहारिफोर बेफोराव साग्रिद जा बिमाफोरा साग्रिद जा बेखौ बाहाय फुजिनायावनो दिनै जोंहा मा जादों बर'फोरनि गथ'फोरा जोनोमनि गथ'फोरा जोंहा हालाय हाफाय जादों हालाय हाफाय माने धोरोमनि खान्थिखौ मिथियै जादों मबे मोनसेयाव थांनो गोरबोआव थानायनिफ्रायनो बिमाफोरा गावसोरानो सोरबा अजानियाव सोरबा माबानियाव थाङै गोरबोनि गथ'फोरा खोनासंहोयो होमब्ला मा जानो जोङो बाथौ जिम जानो ना हिन्दु जिम जानो थांनोबा नोंसोर हिन्दु जिमाव होमबा गनायजागोन नामा नोंसोर हिन्दु जिमनि मानसिफोरखौ गनायजागोन नामा नोंसोर गोदोनिफ्रायनो जोङो हिन्दु ससेयाव हिन्दु जाबोदोंमोन हिन्दु धोरोमनि गियानफोरखौ जोङो लाबोदोंमोन जाय समाव जोंनि गोथार मैखुननि तत्त्वफोरखौ जोङो रोखा रोखा लिरनो हायाखैमोन बुंनो हायाखैमोन सारा बर'फोरनि गेजेराव बाथौ धोरोमनि गियानखौ जों होनो हायाखैमोन बे समाव जोंहा दङमोन दा नोंथांमोना नाय इउटुब चेनेलाव मोनसे होबाय थादों माबा मुवा बे कामाख्या देबिया मा रखम जादोंमोन हिरिम्बाया मा रखम जादोंमोन बेफोरनि मोनसे इउटुब चेनेलाव हगारनानै होखाबाय थादों बिथांमोनखौ नाय होमबा जोंहा हिन्दुआ बोरैमोन बै गोदोनिफ्रायनो जोंहा बाथौमोन भगवतत्वखौ होदों श्री कृष्णजों दावहा नांनायखौ होदों बेफोरखौ नाय नोंथांमोना मा रखम होमबा दिनै मानो नोंसोर हिन्दुफोरखौ फुजिबाय थादों हिन्दुनि नितिफोरखौ मानो लाबाय थादों जोङो दिनै बयबो माइनावफ्रा साग्रिद जायोब्ला रावबो हाया दुर्गा फुजा होनाय लोगो लोगोनो सोरबा बायगोन दुर्गा फुजानि बावथाय हैनो गोदान नै काति फैबाय मा होनो देवालि फैगोन देवालियाव मा जागोन कातियाव दाखालि जोंनिया गाजा गोमजा मोजां गावगायनि लामायाव मा होनो थालिर दंफां फाननानै आलारि बाथि ग्रिद फोजोंनानै जोङो से कातिखौ फोरबोखौ बरायो नाथाय गोबाङा बिदि खालामो किन्तु दा देवालि फैनाय लोगो लोगो सोरनिबा न'खरफोराव ओरैबायसा आलारि बाथि फोजोंगोन बेफोर लासिंसिं नैबे फकटपारायाव देवालिखौ फालियोना फालियाथाय बाथौ सिबियारिफ्रा फालियो फालियोना फालिया
फालिगोन होमबा बेथ' जोंनि धोरोमाव गैखाथारा देवालिया बबे जाथिनि मानसिफ्रा फालियो देवालिखौलाय बर'आथ' गोदोनिफ्रायनो देवालि फालिबोआखै मालायनि जों माबाखौ नुनानैसो मालायनि मोजां थासारिखौ नुनानै मोजां थासारि नोंबो हायो जोंबो हायो मोजां थासारिखौ खालामनो जों काति बिहुखौ मोजां थासारियाव नै बाथौसालियाव ग्रिद नोंसोरनियाबा बेयाव होफायोना होफाया माबा खालि से काति खालि जों से काति खालि गाव गावनि थानसालियाव न'खरफ्रोमबो गंबा आलारि फोजोंहैयो जों ग्रिद जों होगोन जोंनि गामिफोरावबो आरो नाथाय गुबुनफोरावथ' बिब्दि गैयाना खोमा जे फोजोङानो कातिखौ बरायदों आरो जोंनि बिमा माइनावखौ जोङो बै खालि फरायो जे जोंनि बे माबायाव फोथारफोराव थानाय बै माइनि फिथाइया जाहाथे गोग्गो महर लानानै जोंनि जानो गोनां फिथाइया मोजां गोग्गो जानानै जोंखौ जानाय लोंनायाव अरायसम मदद होयो बेखौ जोङो इसोर आफा बोराइ बाथौ एबा बिमा माइनाव संग्रिनानै बिखयो दा बेफोरखौ जोङो खालामाब्ला जों मानि धोरोम बबे धोरोमनि खान्थिजों जों थांगोन गुलाय गुजायनि गेजेरजों थांबाय थाबा जाला बिमाफोर आं खावलायदों आं धोरोमनि बेलायाव आङो गोजां गैयाब्लाबो नोंथांमोनखौ बुंखादों जे लेक्सारा आंहा गोराबो जानो हागौ मानो होनबा जोङो गोदै गारांजों बुंनो हाया नै नोंथांमोना जे बेफोरखौ मोजाङै फालिलांनायनि गेजेरजों मोजां आखान्थिजों गथ'फोरनि बोर बान्साखौ बिनो सान आरो इसोरनि खाथियाव फोथायथि था जोङो बाथौफोरखौ गोबाङा सारा सानस्रा फुजियो रायजोनि थाखायसो समाजनि थाखायसो खायसे लायो किसुमानावथ' बाथौखौनो गायफाया रायजोआ जेनेबा थुमथाम बाथौ गायबाय बियो खिन्थु बाथौनि धियानाव थाया बियो हिन्दु समाजनि धियानावसो थांबाय थायो दा बे रखम जानो नाङा गोबां मानसिफ्रा सोरबा दुर्गा फुजाखौ दाखालिबाव फुजिनानै फैदोंब्ला सोरबा दुर्गा फुजानि बेल बिलाइखौ खर' लाना फैदोंब्ला जानो हागौ दिनै आंखौ गोबां गाज्रि मोनदों नङा होमबा नाथाय आङो बेखौ गाज्रि मोननायनि बुङाखै जोङो समाजखौ मोनसे दौलेङाव मोनसे बेन्दोङाव मोनसे इसोरनि बिजाबनि बेलायाव आगान सुरलांनो थाखाय बयबो गाबज्रिदों एबा बुंनो गोनां जादों दिनै जोंहा जोंनि बाथौ धोरोमा सारा बुहुमाव गोसारहांदों जों दिनै दिल्ली दरबाराव दिनै जोंहा आगान हैनो हादों आरो फारसेथिं जोंहा नै फैबावगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आफादनि मिटिङाव गोबां जोंनि राजखान्थि हान्जानि गिदिर सुबुंफोरखौ लिंदों मानो लिंदों नोंथांमोना हयथ' गोसोआव सानाखै खोमा जे जोंनि धोरोमखौ जोङो मोनथाय मोनहोनो थाखाय बाथौ जिं लिरहोनो थाखाय जे बेखौ जोङो सानबोगासिनो दङ दुलाराय बाथौ गौथुमा दा बे बाथौ जिं लिरोब्ला सानसे समाव जोंनि बाथौ जिमा जामारोब्ला जोङो गाव गावनो हिन्दु धोरोम फुजिग्राफोरा जे गावबो गबनानै थानांगोन ओंखायनो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदों आंहा गोदै लेक्सार गैया गोखा लेक्सारसो जादों खोमा होनना आं सानबाय आरो लोगोसे जोङो मोनसे जाथाय जोंहा दुखुनांथावना जोङो गोबोबोबाय थादों बर' समाजा जाय समाजखौ जोङो गोजौ थाखोआव बोखांनो सानो नाथाय बबेबा मोनसे गाज्रि फिथाइया जोंनियाव गाज्रि बारा थायगासिनो बारबाय थादों बे मोनसे जाबाय जौखौ जोङो गोबां मानसिफोरा बन्द खालामनो नागिरो
दिनैसिम हायाखै जोंनि बाथौ समाजावबो जोङो फोजोबनो नागिरदों नाथाय दिनै सरकाराबो बेखौ आखायाव लाबोगासिनो दङ आरो बेखौ लानो सानबाबो दिनैबो फोजोबनो हायाखै दा बेनिखाय आं सानदों आंनि गोसोआव सानखांदों आरो जे दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला आरो जाय धोरोमनि मानसिफोरा बाथौ धोरोम लागोन बै मानसिनि धोरोमफोरा जौ होननायखौ सङाब्ला हिनजावफोरा सङालाखौनो थायोब्ला हौवाफोरा बुगोन नामा हौवाफोरा बुगोन नामा नोंथांमोनखौ जौ बनायाबा खोमसि जागासिनो दङ जोंनि गेजेराव खोमसि लाबोगासिनो दङ नोंथांमोननि जिउआ मा जादों हिनजाव फिसाफोरा जौखौ सङै दिनै गावनि हौवाखौ फोथैनानै लानो गोनां जादोंना जायाखै गावनि हौवाया बुगा बुसि जाना थाब्लाबो नोंथांमोना जौखौ संगाया संगायो होनबा संगाया आं सानदों दिनैनिफ्राय संगोन ना सङा बेखौ आङो सोंथि सोंदों सङालाखौनो थायोबा हौवाफोरा बुयो ना जौ फानालाखौनो थायोबा हौवाफोरा हिनजावफोरखौ रायो ना बिसोरजों आरो उल्था फिन होफिननो हागोन ना हाया दा बे सोंथि आङो बाथौ जोंखौ गोजोनै थानो हो बोराइ बाथौनि जिउआ अरायबो गोसारलांथों उदालगुरि माइनाव आफादनि बयबो माइनाव सुबुंफोरा बाथौ धोरोमनि आसार खान्थि धोरोम आरो लोगोसे न'खरफोरखौ सोद्रोम गोनां न'खर दालांथों बेखौ बुंथिनानै आं दिनैनि नैबे सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय जै आफा बोराइ बाथौफोर थांनानै था बाथौ धोरोम गेवलांथों जै बोराइ बाथौनि जै